ओंखामफोरा थाब संदो आंहा खामानि थांनांगौ जागोन दे संहैनोसै आं नै बे बिलिफां आफाया दासिमबो सिखारा ओइ बिलिफां आफा सिखारद' एफा सानजौजासे उन्दुयो ओंखाम जाननो थांसैहाय आं Ya balik. बनखौबो दाबो सिनखांदोंना सिनखाङाखै र' गाबज्रि हरनोसै आं ओइ बिलिफां बिफा नै ओंखाम जाफैद' नै बिलिफां बिफा ओंखाम खुरबाय आं जाफैद' र' थांगौ फैद' नै ओंखामानो गुसु जाजोबबाय जादों जेबो मैगंबो गैया आलु बाथोनसो माबालाबायबाय आं उफाय गैला बेफोरजोंनो जायाबा बिलिफां फिसा सिखारबाय नै ओंखामा जाफैखाद' नोमफाया जाखांबाय मालाय मा ओंख्रि बेदर गैया नामा गैया आफा बेरे फुंजानायाव बौथो बेदर मोननांगौ जाखांलाय जेखौ संना होदों बेखौनो जानांगौ फुंजानि बहा बेदर मोननांगौ लोङै जायै थानानै बेदर नागिरगौ बिमा बिफाजोंथ' एसेबो खामानि दामानियाव हेफाजाब होला ओइ बोराय नोंनाव सोङाखै आं नों सिरि था दा न'आव दानस'जागोन आंजों जौ सोलोंना फैसै आं बोराय मा जाबावगोन बे गथ' सासेजों खामानि दामानियावथ' जेबो उदाय रोंखाला खालि लोंनाय जानाय मा जाबावगोन आंबो जाखो ओइ बिमा दा नों उनाव ओंखामखौ जाबाय थादो आं खामानि थांसै नानै जौ लोंहैगोन फिसाजोखौ नायै मोजां गाननायनिफ्राय गाननायानो साबसिन गानजानो बादों नामा नोङो बहा थांनोब्रा जारुंमोन औहाय लोगो बिदि मानसिनि खाथियाव थाजाया फै ओइ जारुंमोन बहा थांनोब्रा मा ओइ सना आइ लाभ इउ लै जेखियानो जादोला सेन्देल आंना बेयाव सफैनो हमलाय थांसैलां थाद फाग्लि नोंबो मा बुङो दानि जुगाव सोरथो जुमाय लोङालासिनो थांफेरनो हाया गासिबो लोंखायो नाङाहाय नांगोन बें जौ फाग्ला मानसिखौ जानो बाजाखानो माबारा जिजा नङा दंखायो सासे अजा खिबु खारफानांगोन मिथिगौ दामानि मावाबानो ओंखाम बोथिखौनो मोनजाया मा जागोन
साला बिसो साला ओइ मोसौ मोसौ साला जोंनानिखौसो उन्दुफैदों नोङो मान सनमान जाबाय नों आंनि न'आव थांनानै नांलाय खमलायल' खामायो नोङो साला मोसौ र' आन्दै गायनि साला आं सोर जाखो हाफि बोराया मालाय इसे गोदै सिमां नुनायावसो ओइ बोराय फाग्ला बोराया बे गथ' सासे मोजां फुथारगोन बे फिसाखौ सानसे लिरनाय फरायनायाथ' गैला सानफ्रामबो जौ लोङै लोङै लामा सामा उन्दुनाय मा जागोन बे गथ' सासेजों